दा दसा होबायना जाबाय दे होदो दसा दस माने 10 खौबो गारना लाबाय जोङो सिंनि थोरोबसेखौ गारखांबाय दा 10 सानि थोरोबखौ गारना लाबाय जोङो मेन बारखौ गारबाय डिस्ट्रिबिउसन गारखो रडखौ गारदो माने सिंनिखौ गारखांबाय दा सानिखौ गारदो जोंना हेबनाया जाखाजोब्बाय खाजाबाय इयो जोंनिया रड थिखांदो नै बिल्डिंआव बोलो दिरुङाव जना गोलैगोन आरो आथिङा दोनजाबाय दे प्लास्टिक बनोसै जोंनिया नै फार्मायाव हासिगासिनो दोङो प्लास्टिकआ गुफुर जाद फैबाय गोबा बे आरो स्लिमद्राय जायो आरो इदिया ओमफ्राय आं ग्राफ टाइपनिखौ मोननांगौ दाम लायो खिन्थु ग्राफ टाइपनिखौबा प्लास्टार होनायाव अरो दामनि कारनै बाया आरो बिगोमाफोरा रोसि गलांनो हायाबानो जाबाय होननानै गोबाफोरखौनो बायना होयो जों प्लास्टिकखौ हासिना लाग्रोनोसै माने सेखायाबो बेसेबांबा बुथुवा बेसेबांबा गोदोर आरो बेसेबांबा बुथुवा सि दानबो बौवा होनोमोन ना आगोलनि बोराय बुरै मानसिफोरा सेखा बुथुवाफोरखौ नै बिनो बेसेबांबा बुथुवा सेखा जोंनिया रडखौ सुनानै हागासिनो दङ नै जोंना मिस्ट्रिफोरा सुनानै हाना लाखाजोबनोसै बेयाव खानो गोनां रडखौ जोङो सुनानै हाना लाखाजोबनोसै ओमफ्राय दा हेबनानै खासिगोन आरो डाबल जालि होगोन नालाय हास'जोबना लाखानांगो रडखौ खानोसै नै जोंनिया मेन बारा 10 नालाय 10 सोंना लाग्रोनोसै बेयाव क्रेंक रड जागोन दा डाबल जालि क्रेंक रड होनांगोन इयाव मेन बारा 10 बेखौ लाग्रोबाय जोङो दा नै इजानिफ्राय माने पुतुला गुसेब ओमफ्राय ओइखिजाय ओरै पुतुला गुवार दा जोंनिया बिराद चेलेन्ज जादों खामानिया माने गुसुं गिजानिफ्राय समान रडखौ हास'ना लाबा गुवारखि मिलाया आरो गुवारनिफ्राय हास'ना लाबा गुसेबखि बारा जाफायो बिराद चेलेन्जखाय जों गंसे सुनानै हास'नांगौ जादों नै जों लिरना लादो इयाव नै सकिनसुलदो नै माने गंसे सुनानै हास'नांगौ जादों नै लिरना लाजोबदो दा रडआबो नै जों बाखो हानानै दोननांदों एक्सट्रा दोननांगौ बिराद चेलेन्ज जादों खामानिया जोंनियाव दा जोङो 10 खौ सोंना लाग्रोनोसै मेन बारखौ सिङावसो मोनसे बारना मोनसे ओइ सिङावसो जेबो नोंनिबो सिगां प्लास्टिकआ जियै बायदि नांगौ थिखांस्रो इमान खस्थ' जाया दै खामानिया ओरैनो जानायबा बयबो रोंगौमोन दख' बै सिङावसो जायनि प्लास्टिकआ जिनोसै एमाल' बै सिङावसो दे हमनाबो लासै नाबो आं माबाखै मिथिया आंनिया गिजि सिङावसो ओमफ्राय गिजि नोंखा दोन ओइ जाना होदो हाथाया फायनायनिखौ लाखादो जागोन दे बियो जाबाय दे बे मोनसिगोन इयावसो मेन बारै सिंनि सायाव थाबावगोन डाबल जालि नालाय नांगौबायदि माल' बे सोग्रोबाय ना जार बेखौबो बुद्रु नाङा लासै सोनो इयाव लासै दे इयाव जाबाय दे बिजौखौ थिखांस्लाबनो नाङा लासै हेबगौ नाबा खाराया दसेनो जागोन दे Rồi, thì cũng sẽ 뭐였지? 사요 사시겠. 그라운드 플로어로 나래 생히 비당하나?
सोदो बिजौखौ थिखां हरै बारा थिखांद्रायबो ना जोंनिया जालिखौ आथा बबाय माने एलबाय फर्मुलाखौ बन्दा लाग्रोबाय गेजेराव दोङो नै जा होगासिनो बिथांमोना रानना होबाय जखा सुना लाखाजोबदों नालाय रानै होबानो जाबाय दा बै जानिखौबो रानखाबाय दानिया दसनिखौ नांसिगोन दसनिखौ लायदो एबारो दा दसा होबायना जाबाय दे होदो दसा दे हो गारबानो जाबाय दे जाबाय दानिया खाजानाय जाबाय गेजेरनिया दे गुना खास'खानोसै ना दे हिसाब जोंनिया नै गारगासिनो मेन वारखौ गारबाय डिस्ट्रिबिउसन गारदो माने सिंनिखौ गारखांबाय दा सानिखौ गारदो जोंनिया हेबनाया जाखाजोब्बाय खाजाबाय इयो दा नैयाव दंबावो बेखौ दा जोङो गारनोसै माने होनोसै बिजा खाजाबाय नाङा र' नाङा र' ओइ जराय जानाय खालामना लाखाजोबदो बेखौ मोनथाम बानायनांगोन ना मोनथाम दे खादो जेराव दङ इयावनो खाजोबदो सिंनिखौल' खाग्रोनोसै सानि सिंनि जाखाजोब्बाय इयो माने सपिंसुलनि बाहेरखि थाङोना भितरनिखौ गेजेरनि जालिखौ सा सिं होजोबदो सबखौबो खिन्थु सकनि भितरनिखौ दे सौखिनो होनाय खालामनांला बस मार खमायनाय नाय समाने बान्दि जाबाय सिंनिखौ बाउन्डारिखौ लाग्रो हेबलायना दे खमानै दिरुङा ला जों दिनै खामानिखौ बेखिनिनिफ्रायनो दोनथ'नोसै नोंथांमोना जुदि जोंनि खामानियाव इन्टारेस्ट दङब्ला चेनेलखौ लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै ला बेल आइकनखौबो दामनानै हो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव सहैग्रोनाय बायदि गोजोन्थों।